खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि आबादारिफोरा जेरैबो खैफोदजों मोगा-मोगि साननैसो सिगां अखा गैयैनि खरां जानायाव गायनाय फुनायखौ लानानै खाफालाव आखाइ हमनांदोंमोन रायजो राजाफोरा हालाय हाफाय जानांदोंमोन गोबां दुखु खस्थजों नारा नाथाय बोथोरनि माइ गायनो थाखाय साखाफारा खालामनाय गोबां आबादारिफोरनि माइ आबादनि जोलैया सिलिंखार जानांदों गोबां अखा हास्थायनायनि उनाव बोथोरजों गोरोबना नांगौनि बारा अखा हानायजों गोबां आबादारिफोरनि गायनो गोनां खोथियाथिलिफोरा दै लोमसावनायजों सिलिंखार जानानै हाजों बुदामफ्ले जादों बिटिआर ओनसोलनि दाब दाब ओनसोलाव जेरैथिंबो आबादारिफोरा खैफोदजों जुजिनांगौ जायो सोर बुजिनो आबादारिफोरनि बेफोरबायदि दुखुथिया जाथायखौ बोथोरनि आबादखौ बोथोरजों गोरोबहोनानै आबाद मावनो साननाया फेलें जादों गोबां आबादारिफोरनि खैफोद आरो दुखुथिया थासारिखौ जोंनि बे खौरांनि गेजेरजों नायलांदो एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।